लोगोफोर नै बेरे फुंजानि माइ मुलि सारनो फैलायबाय। दाना माइया गायदामलालाबायनानै दोनबाबो जाला ना लोगोफोर। सारा नंदोंमोना गोदोनि बायदि बांगिलुआ थुबानो सिबिं सेरेब थुबानो जागोन नंनानै दाख्लै थुफैलाबायबाय लोगोफोर। बारासिनसो जाबाय। एकदम गोदोहाबलायनायसो जासिनबाय। उफाय गैया दा मुलि साराबानो। नै मुलिया लोगोफोर लाबोखाबाय। दखानदारा बुंहरनायखाय फुङाव नङाबा बेलासियाव सारनांगौ होननायखाय एकदम फुङावनो फैबाय। नै सारनोसै लोगोफोर। आजिखालि मुलि साराबाबो जाखाला नालाय सारनो बादोंमोन आङो। एथ' खस्थ' मावनानै दा एम्फौनो जाहोजोबबा बोरै जानो ना लोगोफोर। उफाय गैया सारनो बाबाबो सारथारनांगौ जानोसै। अखाजों सान्दुंजों गरमजों बादिनांनानै एथ' खस्थ' गायबाय आरो दाना जाखांफुनाय समावबो एम्फौजों बादिनांनांगौ लोगोफोर। मोनफैबाय नै बेलायनो लोगोफोर। लोगोफोर मुलि होआबाबो मोनजाला माथो दानि जुगाव माइखौलाय नुवाखै। मुलि होनांलायबाय मुलि सारनांलायबाय गरमावनो। दुब्लि गेजेराव माइ मुलि सारबा रासिनसो गरम जायो माथो लोगोफोर। जि गरम थेवब्लाबो होनांबाय उफाय गैया। फुंनिफ्राय सारबाबो दाबो जोबा 5 बिगाल' माबाखौनो हाखौनो दासिमबो सारखाङा आङो। थैद द्रामाबो बेटारिनि द्रामासो मोजांलै, ओंखायनो पाम्पनि द्रामा मोजां नङा लोगोफोर। मुलि होआबानो जालायलायो। माबोरै जाखो दानि दिनावलाय आबादफ्रालाय लोगोफोर बोरै जाखो। एम्फौ हमबानो मुलि होनांगौ आरो दा बेलासियाव लोगो लोगो हासार होखाथारनोसै दै रानोबा। मुलि होखांनानै थांनानै ओंखाम जाना आरो हासार होफैबावनोसै लोगोफोर। उफाय गैया जाजाया सारलाबायनोसै। थैग्राया थैगोन बे थैया थैयो। फुङाव मुलि सारबाय जाखांनानै नै बेलासियाव हासार सारफैलायबाय लोगोफोर। माइ गायबाबो माथो दलद थानो मोनालै, गायखांनानैबो गबाय होननानै सानजाया। माबा हासार सारनांगौ मुलि सारनांगौ हांआसो गलाय लाङोसैमोन गरमाव गायखां बायखांनो। खर' गिदिंलायनाय मोनलायो हाबाब गरमा। नै दाबो मोखांफ्रा गस्लाफ्रानो सिजोबबाय गोलोमदैजोंनो लोगोफोर। आयु एथ' खस्थ' मावनानै देनांबा माबायदि मोनगोन ना लोगोफोर। मावनायाथ' मावबाय हांग' जालायनाय हासार सारलायबाय। दहाय आथिं आखाइ ख्रुब ख्रुब मोनलायनाय मुलि सारबाय आरो नै दा हासार सारफैलायबाय। देनांसो नायनोसै मोननायावसो माबायदि मोनो। नै सारखांबाय बाल्थिं बुल्थिं लाजोबबाय लोगोफोर थांनोसै। इसिबां मावनांगौना। गोदोलाय माथो आबै आबौमोनहालाय गायखांबाथाय थाङामोनलै दुब्लियावनो नायनाङामोन। दानाबानो मा नाना बाना गोदो जार्मन बिलाइ सिबिं सेरेब बिफां जार्मन बिफां थुना होबानो एम्फौ जानायफ्राबो खारोमोन। फाग सेलेखा फुग सेलेखा जानायफ्रा दाना फाग सेलेखायानो खारबावा लोगोफोर। मुलि सारफैबावनांबायसो आं दहाय। दैबासिनो जाम्फै हगारनायखाय माबाबो मा होनो हासारबो सारफैबाय। थांसै एबार मेंनाया हां मोनलायाखै दाबो। फुङाव मुलि सारफैबाय नै दा हासार सारफैलायबाय। बुरिया सारगासिनो दं गोदोनो। सारनोनो हाया गरमानो आसैज्य 5था जागुलायबाय दाबो सान्दुंआ नरमानो जाथारा। दंबावोसो सारनो आरोबाव नै लोगोफोर सारबावनोसैलाय।